हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। गोबां समनि उनाव मिथि नार्जारी बिथांनि एक्स राजबुहुम आदाया मोनसे पस्टनि गेजेरजों लिरनानै मा बुंहरखो बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिनानै होगोन। बेनि सिगांनो नैबे सावगारिखौ नायनानै लाग्रोनाय लोगोफोर। बे मोनसे सावगारिया दायो फेसबुकआव भाइरेल जानानै दङ, नाथाय बे रियेल नङा, ओरैनो नुनायावनो सिनायखायो। आंनिबा बियो बबेबा शुटिंनिसो जागोन आरो दानि फट' नङा बायदि नुखायो, मानोना सासे मानसिया एसेबां थाब-थाबनो गारलाय जुलाय रावखौबो जनो हाया, मानोना रायजोफोरा रावबो खाना नङा। आंनि बादिब्ला बेफोर सावगारिया फेकसो आरोना। स' लोगोफोर, दायो नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन मिथि नार्जारी बिथांनि एक्स बयफ्रेन्डआ मोनसे पस्टनि गेजेरजों मा लिरनानै फोरमायहरखो। स' नोंथांमोनानो नायलांब्लानो जाबाय। स' लोगोफोर, पस्टखौ नुनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमदां मोनबाय जानांगौ, नाथाय बे पस्टआव रावखौबो मुं लानाय नुनो मोनाखै आरोना। अब्लाबो नोंथांमोना एसे हमदांखाबाय जानांगौ। बेजों लोगोसे बिथांमोननि ससे आपडेट भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।